क'क्राझार जिल्लानि कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट फ्रानजित बसुमतारीनि नुजाथिनायाव दिनै क'क्राझार जिल्ला बतझर देबिटलायाव गोदान कंग्रेस ब्लक कमिटि दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव कंग्रेसनि गोबां मददगिरिफोरा नुजाथिफैनानै हाबाफारिखौ जाफुंहोयो आरो फैबाय थानाय समाव कंग्रेसनि सरकारा जेरैबाबो फैगोन होननानै बुंथिबावो। कंग्रेसआथ' 75 बोसोरनिफ्रायनो मोजां कन्डिशनमोन दाबो बेबादिनो दङ। दा मानसिफ्रा हयथ' साननो हागौ जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव कंग्रेस सरकार गैया, आसामाव सरकार गैया, बा जोंनि बिटिसि ओनसोलावबो सरकार गैया। बे हिसाबै हयथ' मानसिफ्रा साननो हागौ कंग्रेसआ दुर्बल जाबाय, खिन्थु बेबादि खोथा नङा। जोंनि एपिसिसिआ दासान्दि बिराद मोजां इनिसिएटिभ लागासिनो दङ। जेरै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय गोदो दिनै 2003निफ्राय माखासे जिनिसा गैयामोन। जेनेबा प्रत्येक कन्स्टिट्युन्सि लेभेलावहाय मोनसे ब्लक कमिटि गैयामोन, लोगोसे मंडल कमिटिफोर गैयामोन, एकदम ग्रासरुटसिम जेबो कमिटि गैयामोन जोंहा। सिगांहाय जोंहा माने ब्लक लेभेल ओमफ्राय एलएसि सिस्टेम एसे बिसोरो दङ। दा बेबादियावहाय माखासे खामानिफोरखौ मावनायावहाय कंग्रेसआ थालांनाय बादि जादोंमोन। नाथाय बे बारावहाय दिनैनि जोङो मथा मथि मास मोनसेफोरनिफ्रायनो जोङो माखासे एक्टिभिटि खालामफिनो। जोङो बिटिसि कन्स्टिट्युन्सि लेभेलावहाय मोनफा ब्लक कमिटि दानाय, लोगोसे ब्लक कमिटि दानायनि उनावबो बे बिसिडिसि लेभेलफोर दङ। बे बिसिडिसि लेभेलफ्रावबो जोङो मण्डल कमिटिखौ दानायखौ स्टार्ट खालामो। दा बेबादि कन्डिशन जानानैहाय जोङो सानो जोंनि बिटिसि ओनसोलावबो कंग्रेसआ एकदम थाबैनो जे फैगौ इलेक्सननि सिगांनो जोङो एकदम बिराद मोजां संगठननि दिगखौहाय जोङो खालामना लानो हागोन। नोंथांमोना बेवहाय कंग्रेसनि एमसिएलएफोरखौ माबा बिजाथिफोरखौ फोरमायगोन नामा? जोङो फैगौ 2024आवबो जोङो हारसिङैनो जोङो एमपिखौबो जोङो होगोन क'क्राझार 5 नम्बर एलएसियावहाय कन्स्टिट्युन्सियावहाय। लोगोसे फैगौ 2025नि एमसिएलएआव गुबुनखौ आं मिथिया, खिन्थु क'क्राझार जिल्लानि आन्डाराव जेसेबां समस्टिफोर दङ प्रत्येक समस्टियावनो जों कंग्रेसआ हारसिङैनो गसङो। आरो 2026आवथ' जोंनि कंग्रेसआनो जे स्टेटआवबो फैगोन, बिनि जों बिराद मोजां थाम थिम खालामगासिनो दङ। आरो जोंहा बिश्वास जोंनि थाम थिमाव 2026नि जे एमएलए इलेक्शन, विधानसभा इलेक्शन, बे विधानसभा इलेक्शनावबो जोंहा मोजां रिजाल्ट जागोन होनना जों आसा खालामो।